सिगांथारावनो आफा इसोरखौ हामबाय होनदों। इसोरा बे मोजां समखौ जगायनायनि थाखाय आरो लोगोसेयै आंनि साफ्रोम लोगो लोगोरिफोर बयखौबो आं बरायनायजों लोगोसे आंनि गोथार गोसोनि अननाय खुलुमनाय सिबिनाय गासैखौबो बावहरग्रोबाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आं बे समाव इसोरनि फंनैसो गाहाम बाथ्रा बुंनो थाखाय फैबावबाय मोनसे टपिक लानानै। बे टपिकआनो जाबाय फोथायनाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों गोरा फोथायनायजों जों होसोनो नांगौ। जों गोरा फोथायनायजों जों मावनो नांगौ। जों नबां जाबां फोथायज्रांनायजों जों माब्लाबाबो जोंनि थांखिखौ जों जाफुंसार खालामनो हाया। जोंनि थांखिफोरखौ जों जाफुंसार खालामनो नांगौब्ला जोंनि फोथायनायफ्रा बोलोगोरा जानांगोन। जों हमनो हायो सासे सेंग्रा आरो सिख्ला जेब्ला मोजां मोनज्लायो आरो बे सानैनि फोथायनाया जेब्लायबो गोरा जानांगोन। सासेया सासेखौ फोथायनो नांगोन आरो बेबायदि सानैनि गेजेराव फोथायनाया नंगौब्ला, सानैनि गेजेराव फोथायनाया सैथोब्ला बिसिनि थांखिया जाफुंगोन। नाथाय सासेया सासेनि सायाव फोथायनाय गैयाब्ला, सन्देह जायोब्ला बिसिनि जे सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनाय बे माब्लाबाबो जाफुंसार जाया। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो जोंनि फोथायनायफ्रा जेब्लायबो नंगौजों सैथोजों जिउजों जानो नांगौ। जेब्ला जों जिउजों नंगौजों सैथोजों जों फोथायज्लायगोन, अब्ला जोंनि फोथायनायनि जि फल, फोथायनायनि जि फिथाइ, जों बेखौ मोननो हागोन। दिनै जोंनि ख्रिस्ट' धोरोमखौ फोथायग्रा बिदा फंबायफोरनि गेजेरावबो जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायदों। जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमदों। जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ जिउनि बासायगिरि होननानै जों जिउआव नाजावदों। नाथाय बे इसोरखौ जोंनि फोथायनायाव, इसोरखौ नाजावनायाव, इसोरखौ खुलुमनायाव जोंनि फोथायनायफ्रा जेब्लायबो नंगौजों जानो नांगौ। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोंनि फोथायनायफ्रा गुबुन गुबुन रोखोमनि जानो हागौ। सोरनिबा फोथायनाया दान्दिसेनि थाखायल', नाथाय सोरनिबा फोथायनाया अराय समनि थाखाय। जाय फोथायनायखौ लानानै बियो गावखौ बावसोमनो हायो, जाय फोथायनायखौ लानानै बियो गावखौ दुखु दाहा, जिखि आनजाद, जिखि समयसा फैया, गासैयावबो बियो गावखौ बावसोमनो हायो। आरो बेबायदि फोथायनायजों, बोलोगोरा फोथायनायनि गेजेरजों बियो गावनि थांखिखौ जाफुंसार होनो हायो। नाथाय दान्दिसेल' फोथायज्रांनायजों नोंथाङा माब्लाबाबो थांखिखौ जाफुंसार होनो हाया। नंगौ, दिनै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि बेलायावहाय गोबां मानसिफोर दङ। दान्दिसेल' फोथायज्राङो, माबा मोनसे इसोरनि महिमाखौ नुनानै, माबा मोनसे इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनानानै दान्दिसेल' फोथायज्राङो। नाथाय बेबायदि दान्दिसेल' फोथायज्रांनायजों, दान्दिसेल' मावज्रांनायजों नोङो नोंनि मोननांगौखौ मोननाय नङा। दा बेनिखायनो जोंखौ इसोरनि बोसोनफ्रा फोरोंदों। इब्रिनि लिरनाय 11:6 सिरियाव बुंदों, फोथायाब्ला इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया। मानोना इसोरनियाव फैनायफ्रा इसोर दङ होननानै फोथायथारनांगोन। आरो जायफ्रा बिखौ फोथायगोन बिसोरो बिखौ मोनगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, जों गोथार बाइबेलाव मोननो हाबाय, फोथायाब्ला इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया। मानोना इसोरनियाव फैनायफ्रा इसोर दङ होननानै फोथायथारनांगोन। आरो जायफ्रा बिखौ नागिरो बिसोरो बिखौ मोनो। अनलायग्रा लोगोफोर, नंगौ, जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनांगोन। जिसु ख्रिस्ट'आ दं होननानै जों फोथायनांगोन। जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो सोरगो रायजोखौ मोनथारगोन, जों बेखौ फोथायनांगोन। जिसु ख्रिस्ट'आ आंनि थाखाय, नोंथांनि थाखाय, नंगौ बियो बे संसाराव मानसि महर फैनानै बुलि जादों।
बियो थैदों, बियो फबजादों आरो सानथामजों बियो सिखांफिनदों, बेखौ नों फोथायनांगोन। जिसु ख्रिस्ट'आ सोखाग्रा, जिसु ख्रिस्ट'आ महान बोलोग्रा, नों बेखौ फोथायनांगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, अब्लासो नोङो गोथां जिउखौ मोनगोन। अब्लासो नोङो फोथायनायनि जि गुन बेखौ जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों नों मोननो हागोन। नाथाय नबां जाबां दान्दिसेल' फोथायज्रांनायजों, नबां जाबां दान्दिसेल' खुलुमज्रांनायजों नों माब्लाबाबो गोथां जिउखौ मोननो हानाय नङा। नोङो गोख्रों फोथायनायजोंसो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों नोङो जोबनो गैयै सोरगोपुरिखौ नों मोननो हागोन। जिसु ख्रिस्ट'नि मावनायखौ नों फोथायनो हानांगोन। बिनि महिमा नुजाहोनायखौ नों फोथायहोनो हानांगोन। जिसु ख्रिस्ट'आ दं बेखौ नों फोथायनो हानांगोन। जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय सोरगो रायजोआव समायना रमायना न' लुगासिनो दं, बेखौ नों फोथायनो हानांगोन। जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फोथायग्रा सुबुंफोरखौ, गावखौ नेनानै थानाय धोरोमिया मानसिफोरखौ जोमैनि रथजों बियो हाजार हाजार गावनि दूतफोरखौ लानानै सोरगोआव लांनो सानसे फैगोन, बेखौ नों फोथायनांगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, फै जों गोरा फोथायनायजों जों बे बिफा इसोरखौ जों खुलुमनि। गोरा फोथायनायजों बे बिफा इसोरनि फैफिननाय समफोरखौ जोङो जेब्लायबो जिउआव सिरि मोननानै थाम थिम जानानै जोङो बयबो नेनानै थानि। जोङो धोनहर जानायनि 16 बालाब 30 आरो 31 सिरियावहाय फरायब्ला मोननो हायो। पाउल आरो सिलासआ जेब्ला जेलखानायाव दंमोन, अब्ला बै जेलखानानि जेलरा पाउल आरो सिलासनियावहाय बुंदोंमोन, गुरुफोर, पापनिफ्राय बासायजानो थाखाय आं मा खालामनांगौ? बिसोरो बुंफिनबाय, फोरबु जिसुखौ फोथाय, अब्लानो नोङो आरो नोंसोरनि न'खरनि गासैबो बासायजागोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, बिसोर बुंदों जेलरखौ, फोरबु जिसुखौ फोथाय। फोरबु जिसु ख्रिस्ट'आ इसोर, जिसु ख्रिस्ट'आ नंगौ सैथोनि लामा, जिसु ख्रिस्ट'आ सोमोनांथाव खामानिफोरखौ मावनो हाग्रा इसोर। नों बे इसोरखौ फोथाय, अब्लानो नों गासै पापफोरनिफ्राय बासायजानायखौ, गहोजानायखौ मोनगोन आरो नोंजों लोगोसे नोंनि गासै न'खरनि सुबुंफ्रा बासायजानायखौ मोननो हागोन। बे बाथ्राखौ पाउल आरो सिलासआ जेलरनि सिगाङावहाय बुंदोंमोन। नंगौ अनलायग्रा लोगोफोर, जों दिनै फोरबु जिसुखौ जों फोथायनांगौ। जोङो फोरबु जिसुनि सिङावहाय जोङो गंनांगौ। अब्लानो जोङो जोंनि गासै मावनाय गासै दाय पापफोरनिफ्राय जोङो गहोजानायखौ जों मोननो हागोन आरो जोंनि न'खरफ्रा बासायजागोन। फै अनलायग्रा लोगोफोर, जों बेनिखायनो बिफा इसोरखौ जों फोथायनि। बिफा इसोर जिसु ख्रिस्ट'आ नंगौ बे इसोर, बे सैथोथा इसोर आरो बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जों जिउआवहाय सान्थिखौ मोननो हायो, जों जिउआव गोजोननायखौ मोननो हायो आरो जोङो सोरगो रायजोआव बिफा इसोरनि गेजेरजों जों हाबनो हायो। नंगौ, बिफा इसोर प्रभु जिसुआ महान इसोर, बियो दयालु इसोर, बियो महिमा गोनां इसोर। बिनि अननायनिफ्राय नोंथांखौ आंखौ रावबो सेनानै नस्थ' खालामनो हाया। दा बेनिखायनो जोङो बिफा इसोर प्रभु जिसुखौ जों फोथायनांगोन। जोङो दान्दिसेल' फोथायज्रांनायजों, जोङो दान्दिसेल' इसोरखौ खुलुमज्रांनायजों जोङो माब्लाबाबो इसोरखौ खुसि खालामनो हाया। जोंनि फोथायनाया अराय सम। नोंथाङा बे संसाराव मानसि महरै जेसेबां समसिमहालागै गोथाङै थांना थागोन, बै समसिमहालागै नों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनांगोन, बिनि मावनायखौ फोथायनांगोन।
बियो नंगौ जेब्ला जोबनाय बोथोरा जागोन जेब्ला गोथारफोरखौ लांनो फैफिनगोन बै समाव फोथायग्रा सुबुंफोरखौ बियो लाना थांगोन। फै अनलायना लोगोफोर जों बिफा इसोरखौ फोथायनो जों जेब्लायबो बिफा इसोरखौ फोथायनानै जोङो बिनि फैफिननाय सानखौ जों नेनानै थानो। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर आं गुसुंथार इसोरनि बाथ्राखौ बुंबाय। बे बुंनायनि सायाव आरो बे इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्रा साफ्रोमनिबो जिबनाव साफ्रोमनिबो न'खराव इसोरनि बोर दया आशीर्बादा थाथों। बयखौबो हामबाय आरो हामबाय होननानै बे गुसुं इसोरनि रावखौ आं बेखिनियावनो दोनबाय। हामबायसै।